Hi लोगोफोर वेलकाम बेक टू आवर गोरलै चेनेल स' नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चेनेलसिम बरायनाय जाबाय गोरलै चेनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान बा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै हेलो लोगोफोर फिन नोंथांमोनखौ जोंनि गोरलै चेनेलाव लोगो मोनफिनबाय स' दिनै जोङो मोनसे गोदान चेप्टार स्टार्ट खालामनो नागिरदों आरो बे चेप्टारनि नामानो जाबाय लोगोफोर आखान्थिथाम स' बे चेप्टारा एसे लेंथि आरोना माने गोलाव जागोन स' नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्ट पार्टनिफ्राय स' अब्ला नै चेप्टारखौ एसे इजिलि बुजिनो मोनगोन आरो एग्जामाव नै चेप्टारनिफ्रायनो सब बयनिख्रुइ बांसिन माने बांद्राय नम्बर फैनाय नुयो स' दानि फार्स्ट पार्टआवनो जों बुजिनांगोन 6.1 हाबनाय लोगो लोगो जों मोननै सोदोब मिथिनांगोन जे गोरोबलि आरो महरसे माखौ बुङो दाना आं दा बेवहाय सावगारि आखिना दोनदों बे सावगारिनि थ्रुजोंनो आं नोंथांमोनखौ बुजायनो थांनोसै दाना जोंनिया गोरोबलि माने जोंनि बेनि मोखांसे खनाफोराबो मा जानांगोन लोगोफोर समान जानांगोन लोगोसे बिनि मा जानांगोन आखान्थिफोराबो मा जानांगोन समान जानांगोन फर एग्जाम्पल जुदि दा नै आनाय मोखांसे खना माने मा बुजायदों लोगोफोर दा नै मोननै आखान्थिथाम हा बेवहाय जोंना मा एबिसिया मोनसे आखान्थिथाम आरो पिकिउआरआ मोनसे आखान्थिथाम बेवहाय नाय जोंनिया मोखांसे खना माने मा बुजायदों नैनि मोखांसे खनाया मा मोनसेया नैबे आरो नैनि मोखांसे खनाया मा मोनसेया बे बिनि मोखांसे खनाया मा बे स' नाय दा बे मोखांसे खनाफोराबो जोंनिया समान जानांगोन स' बिनिखायनो आं निउ होखानाय दोङो जे मा नैबे 60 जाबा बेबो मा जानांगोन जोंनिया 60 आरो नैबे 70 जाबा बेबो मा जानांगोन 70 बे 50 जाबा बेबो मा जानांगोन 50 स' नैबे 60 जानांगौ होनना खोथा गैया जायखिजाया जानो हागोन 50बो जानो हागोन नैबेबो 80बो जानो हागोन बाट जोंनिया नैबे 60 जाबा बे 60 जानांगोन आरो जुदि बे 80 जाबा बेबो मा जानांगोन 80 जानांगोन आरो आं नोंथांमोना बेयाव 60 नैबे 70 जानला मोनला होनाङा आरो नैबायदि जोंनिया साजायनानै जुदि सोरखौबा बुजायनो थाङोबाबो ना नैबे मा जानांगोन बे मोनथामबो लोगो नांनानै मा जानांगोन नोंनिया 180 जों मानोना जों मिन्थिगौ मोनसे आखान्थिथामाव बेसेबां डिग्री थायो लोगोफोर बेजों खना मोनथामजों दाजाबनानै बेसेबां जानांगौ जोंनिया 180 डिग्री स' नाय दा बेबायदि आरोना स' दा बिनि मोखांसे खनाफोरा फार्स्ट कन्डिशनाव आंनिया दा फार्स्ट कन्डिशन आरोना बे गोरोबलि जानायनि फार्स्ट कन्डिशना जाबाय बेसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोन फार्स्ट कन्डिशन लोगोफोर नाय बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोन आरो नै सेकेन्ड कन्डिशनाव जाहैबाय बेसोरनि आखान्थिफोरा समान जानांगोन नैबे जाबाय जोंनिया मा लोगोफोर सेकेन्ड कन्डिशन नाय बिसोरनि मोखांसे खनाफोरा माने दा जोंनिया समान आं बुजायखानानै होबाय नैबे 60 नैनियाबो 60 बिनिया 70 बिनियाबो 70 बिनियाबो 60 50 नैबे बिनियाबो 50 स' दा होमबा नाय आरो नेक्स्ट कन्डिशन मा होनदों बिसोरनि आखान्थिफोरा समान जानांगोन माने बे आखान्थिथामनि नैनि गासैबो आखान्थिजों बेनि माने मोखांसे आखान्थिफोरा मा जानांगोन समान जानांगोन आरोना लोगोफोर बिसोरनि मोखांसे हा जायखिजाया लानाय हा जोङो मा अनलि मोखांसे बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा मा जानांगोन लोगोफोर समान जानांगोन फर एग्जाम्पल नैखो जुदि जोङो 7 सेन्टिमिटार लायो लोगोफोर हमना ला ए बिनि माना नोंनिया मा 7 सेन्टिमिटार अब्ला नोंनिया बिनि मोखांसे आखान्थिथाम नाय जोंना ए बिनि मोखांसे आखान्थिथामा मा जोंनिया पिकिउ स' दा पिकिउनि माना मा जानांगोन नोंनिया 7 सेन्टिमिटार स' दा बिनि उनावहाय नाय आरो नै बिसिनि मानखौ हमना ला 5 लाबाय बेसेबां लाखो आङो 5 सेन्टिमिटार अब्ला नैबे मा जानांगोन बिनि मोखांसे आखान्थिनि माना 5 सेन्टिमिटार जानांगोन थिग बिदिनो नैखौ जुदि आङो 6 सेन्टिमिटार लाबाय हमना ला अब्ला नोंनि नैथिंनि माना मा जानांगोन
6 सेन्टिमिटार जानांगोन स' बुजिबायना लोगोफोर दा बेवहाय बेनो आरोना गोरोबलि जानांगौबा मोननैल' कन्डिसन सेटिसफाइड जानांगोन आरो बे कन्डिसन मोननैयानो जाबाय बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोन आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान जानांगोन अब्लानो जोङो बिसोर मोननै सावगारिखौ मा होनगोन गोरोबलि होननानै बुंनाय जागोन माने इंलिसाव बेखौ मा होनो कनग्रुएन्स होनना बुङो आरो नैबायदिबो बुजायो दा जुदि जुदि नोंथाङा नै सावगारिखौ जुदि माने जायखिजाया माबाजों आरोना टेकनिकजों हासिनानै जुदि नैनि सायाव जुदि नोङो फज'नो माबा जुजिया अब्ला बेयाव नोंना ग्रोब जाहैगोन आरोना लोगोफोर जुदि बेखौ नोङो ओरै हानानै उथायना लाना फैनानै बिनि सायाव आथायनो जुजियो अब्ला नोंना बेयाव पुरा A to Z ग्रोबनो मानो थागोन बेयाव गोरोबना थागोन आरोना स' बेबायदि आरोना रुला दा नैखौ जुदि जोङो मेथेमेटिक्सआव लिरोब्ला नै 1 नाम्बारखौ जुदि मेथेमेटिक्स बायदि फरमायोबा नैखौ 1खौ जों माबायदि लिरनो हायो लोगोफोर एंगल A इक्वल टू एंगल मा जानांगोन एंगल P एंगल B इक्वल टू एंगल Q जानांगोन आरो एंगल C इक्वल टू एंगल R माने मेथेमेटिक्स टाइप सेन्टेन्स लिराबा आरोना थिग बेबायदिनो नैनि नाम्बारखौ जुदि सेन्टेन्स लिरालासिनो बुजायोबा जोंनिया माबायदि जागोन AB इक्वल टू PQ आरो BC इक्वल टू QR आरो लास्टनिया जाबाय AC इक्वल टू PR स' बेबायदि जानांगोन आरोना स' बे जोंनिया बुजिखाबाय दा नोंथांमोना गोरोबलिखौ माखौ होनो स' दा एबार नेक्स्ट फैबा जोंनिया महरसे लोगोफोर नाय एबार महरसे थांलायनोसै जोङो स' नाय महरसे स' दा महरसेयावबो जोंनिया फार्स्ट कन्डिसना सेटिसफाइड खालामनांगोन लोगोफोर नैयाव जिबारै बुजायदोंमोन आङो बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जायो थिग बिदिनो महरसेयावबो बेबायदि जाथारनांगोन फार्स्ट कन्डिसना बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोन मा जानांगोन बेवहायबो लोगोफोर नाय महरसे जानांगौबाबो जोंनिया मा जानांगोन बिसोरनि मोखांसे खनाफोरा मा जानांगोन समान जानांगोन बाट सेकेन्ड कन्डिसना स' नैयाव जुदि मेथेमेटिक्सआव लिरबा डेट इज थामहिनबा जोंना डेट इज माने इंलिसै बेबायदिनो IE होननानै जोङो थामहिनबाखौ डेट इजखौ बेबायदिबो लिरो जोङो सर्ट फर्मआव थामहिनबा एंगल A इक्वल टू एंगल P एंगल B इक्वल टू एंगल Q एंगल C इक्वल टू एंगल R बेबायदि जानांगोन आरोना स' दा 2 नाम्बाराव नाय बेवहायबो आङो नैबे 60 लादों बेखौबो 60 जानांगोन बे 70 जाबा मोखांसे खनाया बेबो 70 जानांगोन बेनि मोखांसे खनायाखौ नैबे 50 लाबा बेनि मोखांसे खना नैखौबो मा जानांगोन बेबो 50 जानांगोन महरसेनि बियो जोंनिया फार्स्ट कन्डिसन एबार सेकेन्ड कन्डिसना जाहैबाय सेकेन्ड कन्डिसनखौ आं नैया लिरना होनोसै दा सेकेन्ड कन्डिसना जाहैबाय बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथाय एबा स्रें रुजुथाय जायो बा जानांगोन बेबायदि आरोना लोगोफोर सुनाय बेवहाय जों मा लिरखो आं बेवहाय बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे एबा स्रें रुजुथाय जानांगोन बा जोंना कनग्रुएन्स मामोन बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान जानांगोन बेवहाय जोंनिया समान जाद्लायनाङा लोगोफोर महरसेयाव जोंनिया समान जानांगौ होनना खोथा गैया बाट बेवहाय मा जानांगोन बिसोरनि मोखांसे खनाफोरनि रुजुथाया मा जानांगोन लोगोफोर सेम जानांगोन सुनाय दा जोङो एग्जाम्पल लानोसै फर एग्जाम्पल आं जुदि नैखौ जुदि माबा लाबाय आरोना नैखौ हमना लाबाय आङो 2 लाबाय बेखौ मा लाखा आं नैखौ आं हमना ला मोखांसे खनाफोराथ' जाबाय दा नैखौ आं 3 लानोसै नैखौ आं मा लानोसै 4 स' बेबायदि लाबाय आरोना नैखौ 2 नैखौ 3 नैखौ 4 स' बेबायदि लाबाय बेनिफ्राय नैखौ आं लानोसै 4 अब्ला नैखौ आं 6 लानोसै नैखौ आं मा लानोसै 8 दा नाय आं आलदा लाबाय लोगोफोर आं एबार नाय नैनि आखान्थिफोराबो समान जानांगोन नैबे 7 जाबाय बेबो 7 नैबे 6 जाबाय बेबो 6 नैबे 5 जाबाय बेबो 5 बेबायदि जानांगौमोन ना स' दा आंनियाव बेबायदि जानांगौ होनना खोथा गैया बाट नैयाव आं मा मोनसे जानांगोन दा बुजायनोसै नाय आं नैखौ मा लाखो नैखौ 2 लाबाय बेखौ 4 लाबाय बेखौ 3 बेखौ 6
बिखौ 4 बिखौ 8 स' बेबायदि लाबाय स' नाय बिनि माने रुजुथायाव माने बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा मा जानांगोन एखे रुजुथायाव थानांगोन माने आं जुदि नैखौ मेथेमेटिक्सआव लिरोबा थामहिनबा होनना लिरग्रोनोसै आं मेथेमेटिक्सआव थामहिनबा मेथेमेटिक्स फर्मआव आं लिरग्रोनोसै मेथेमेटिक्स फर्मआव कनभार्ट खालामबा बे सेन्टेन्सखौ मा जागोन जोंनिया AB बाय PQ इक्वल टु BC बाय QR नुनाव एसे प्रब्लेम जादों खोमा आं इथिं एरसे लांना बुंसै BC बाय QR इक्वल टु AC बाय PR स' बेबायदि जाना लोगोफोर नाय स' दा AB बाय PQ नैया PQ आरो BC नैबे BC बाय QR आरो AC बाय PR स' बेबायदि जानांगोन जोंना मेथेमेटिक्स फर्मआव दा नाय आं बेखौ आं फोरमान खालामदोंसै आरोना लोगोफोर नै आं फज'ना होनसै स' आं नैबे नैयालासेनो जों बुजि मोननो कारनाय बेयालासेनो माबा आं दा नैयाव आरो एग्जाम्पल लाना बुजायनोसै आं नैयाव एग्जाम्पल हिसाबै लानानै बुजायनोसै आं नैखौ एग्जाम्पल स' दा एग्जाम्पल नैयाव आं सावगारि बेखौनो लागोन लोगोफोर नाय जोंना नै एबिनि माना बेवहाय मा लादों आं नै लाबाय पिकिउनि माना मा लादों लोगोफोर पिकिउनि माना 4 इक्वल टु बिसिनि माना नाय बिसिनि माना 3 बिनिफ्राय किउआर दङ सिङाव किउआरनि माना मा लोगोफोर 6 बेनिफ्राय एसिनि माना मा दङ 4 ओमफ्राय पिआरनि माना मा पिआरनि माना नैया लोगोफोर मा 8 माने 8 स' नाय बेखौ 2 जों 4 खौ दानबा मा लोगोफोर 2 3 जों 6 खौ दानबा मा 2 4 जों 8 खौ दानबा मा 2 स' इक्वल टु मा जागोन दा नै थाबाय 1/2 इक्वल टु निउबो थाबाय 1/2 इक्वल टु निउ मा थाखो 1/2 नाय गासैबो जोंनिया मा जाखो लोगोफोर 1/2 माने नैजों बिजों मा जाजोबखो जोंनिया मान दिहुनबा समान मोनजोब्बाय स' बुजिबायना लोगोफोर जोंना दा नाय मोननै कन्डिसन बेवहायबो मोननै कन्डिसन बाट फार्स्ट मोनसे कन्डिसना बेनिबो थाखाय समान बेनिफ्राय सेकेन्ड मोनसे कन्डिसना एसे आलदा नैनि गोरोबलिनि थाखाय जास्ट बिनि आखान्थिफोरा समान जानांगोन नाथाय बेवहाय मा जानांगोन जोंनिया मोखांसे आखान्थिफोरा मा जानांगोन बिसोरनि माने आखान्थिफोरनि रुजुथायफोरा मा जानांगोन एखे जानांगोन अब्लासो जों मा मोनगोन बेखौ महरसे होनना बुंनाय जागोन स' दा लोगोफोर नोंथांमोना सोलोंबाय जानांगौ जोंना गोरोबलि आरो महरसे माखौ होनना बुङो स' दा नोंथांमोना बे गोरोबलि आरो महरसेनि जोंना बेसिकना बेनो जे जोंनिया आं खेबसे ओरैनो माबाना होनसै गोरोबलि जानांगौबा बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोन आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान जानांगोन बाट जोंनिया महरसे जानांगौबा मा जानांगोन बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जाथारनांगोन लोगोसे बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा मा जानांगोन एखे माने सेम रुजुथाव थानांगोन स' दा जोङो बेखिना कन्डिसनखौ इउज खालामनानै जों दा माबाखौ बाहायगोन दा 6.1खौ जोङो सावरायगोन एसे स' दा 6.1खौ गोबाव खालामलासिनो सावरायदोंसै लोगोफोर दा नायनोसै निया नायदो जोंनिया 6.1आव मा दङ नायदो दा लोगोफोर स' 6.1आव दङ जोंनिया नाय फार्स्ट 6.1आव मा दङ 1 नाम्बाराव गाहायाव होनाय लांदां जायगाफोरखौ बिन्दोनि सिङाव होनाय थार सोदोबजों आबुं खालाम स' दा मा मोनसेया थार बेखौ जोंखौ आबुं खालामनो होदों स' नैफोर जायनिफ्राय लाबोदों बिथाङा माने सिन होना दोनखादों आरो ना स' दा फार्स्टनिखौ आं सावरायनोसै मा होनदों फार्स्टआव गासैबो बेंखनफोरा देश माने गासैबो बेंखनफोरा गोरोबलि जायोना महरसे जायो जों बेखौ नायनो होदों स' दा आंखौ एसे बुजायनोसै स' दा 6.1 नाम्बार मा होदों गासैबो बेंखनफोरा देश दा मोननै अपसन होदों आरो ना बे अपसन मोननैयानो जाबाय जोंनिया मोनसे जाबाय गोरोबलि आरो मोनसे जाबाय महरसे स' दा आं दानिनो बुजायखाबाय गोरोबलि माने मा बुजायो आरो महरसे माने मा बुजायो नाय गासै बे बेंखनफोरा जोंनिया गोरोबलिना महरसे जागोन आं डायग्रामजों बुजायनोसै एसे दा हमना ला नैबे मोनसे आखान्थिथा मा बेंखन आं आखाइजों आखिदों लोगोफोर एसे माबा जागोन नाय बे मोननैया बेंखन जों मिन्थिखागौ बेंखननि बिनि सेन्टाराव माने बिनि मिरुआव बेसेबां डिग्रि थायो जोंनिया लोगोफोरनि मिरुआव जोंनिया बयनिबो गासैबो मा होनदों बेंखननिनो बे मिरुआ बेसेबां डिग्रि थायो 360 डिग्रि स' बे जाबाय फार्स्ट मोनसे कन्डिसना
गोरोबलिनि थाखायबो सेटिसफाइड जाबाय महरसेनि थाखायबो सेटिसफाइड जाबाय बाट नेक्स्ट मोनसे कन्डिसनखौ नाय जुदि नैनि सखावा जोंनिया 5 सेन्टिमिटार जाबा नैखौ जोङो 9 सेन्टिमिटारबो लानो हागोन लोगोफोर नाय बेवहाय नाय होमबा बेवहाय नाय जोङो बेयाव 5 मोनबाय नै जों 9 मोनबाय बाट जोंना गोरोबलि जानांगौबा मा जानांगौमोन बेनि गोरोबलि जानांगौबा बेनिया मा जानांगोन जोंनिया महर माने बियो बिनि खनाफोरा माने समान जानायनि लोगोसे बिनि गासैबो आखान्थिफोरनि माना मा जागोन जोंनिया समान जानांगौ बाट नै जोंनिया गासैबो बेंखननि मा होनदों बेखौ सखावफोरा जोंनिया समान जानो हाया आरोना जोङो 5बो लानो हानाय 9बो लानो हानाय बायदि बायदि रोखोमनि लानो हानाय स' बिनिखायनो जों मा जानो हाया नैबे फार्स्ट कन्डिसना सेटिसफाइड जाबाबो जिहेतु सेकेन्ड मोनसे कन्डिसना सेटिसफाइड खालामा स' बिनिखायनो जोंनिया गोरोबलिखौ लानो हाया जों माखौ लागोन महरसे जानांगौबा जोंनिया बिसोरनि आखान्थिफोरा समान जायाबाबो जागोन लोगोफोर जोंनिया जास्ट मा जानांगौ बिसोरनि आखान्थिफोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाय जुदि जोङो माने आखान्थिथाम लायोबा जोंनि बिसोरनि आखान्थिफोरा मा जानांगोन आखान्थिनि रुजुथायफोरा मा जानांगोन समान जाबानो अब्लानो जोङो मा लांगोन बेखौ महरसे होनना बुंनाय जागोन स' बिनिया एन्सारा जागोन लोगोफोर महरसे जोंना 2 नाम्बारखौ सावरायनो लायनोसै जोङो स' 2 नाम्बारखौ नाय गासैबो बर्ग दब्लायफोरा देश बेयावबो होदों मोननै अपसन होदों आरोना बेयावबो जोंना मोनसे होदों गोरोबलि आरो मोनसे होदों महरसे दा मा मोनसेया नोंखौ थार सायख'नो होदों स' दा नैबे एखे जागोन गासैबो बर्गआनो जोंनिया गोरोबलि जानो हाया मानोना नाय दानिनि बायदिनो आरोना नैबे मोनसे हमना ला बर्ग स' दा जोंनिया बर्गआ गिदिरबो थानो हानाय उन्दैबो थानो हानाय नाय बर्गनि गासैबो खनाफोरा जोंनिया बेसेबां डिग्रि थायो लोगोफोर गासैबो खनाया बर्ग जुदि जायोब्ला गासैबो खनाया मा जायो 90 डिग्री जायो नैबे 90 बेबो 90 बे 90 बे 90 बे 90 बे 90 बे 90 बे 90 गासैबो 90 स' होमबा नाय फार्स्ट कन्डिसना जोंनिया सेटिसफाइड जाबाय बाट नेक्स्ट कन्डिसना जोंनिया सेटिसफाइड जाया बेवहाय नाय नैखौ जुदि आं 1 सेन्टिमिटार लायोबा नैखौ आं 2 सेन्टिमिटारबो लानो हागोन स' नैबे 1 जाबा बर्गनि गासैबो आखान्थिया समान नालाय बेबो 1 नैबे 2 जाबा बेबो 2 बेबो 2 नाय बेवहाय जोंनिया मा जाखो बेजों समान जादिया बेजों समान जादिया बेजों समान जादिया बेजों समान जादिया माने मोखांसे आखान्थिफोरा जोंनिया समान जादिया बाट नाथाय बेवहाय नाय जुदि जों नैखौ ए बि सि डि निखौ आरो पि किउ आर एस स' दा जोंनि मोखांसे आखान्थिथामफोरा मा ए बिनि मोखांसे आखान्थिया बिनिया बे स' जों जुदि चेक खालामबा ए डिभाइ पि एस खालामबा जों मा मोनगोन 1/2 बिनिफ्राय बिनि उनाव आरो डि सि बाय एस आर खालामबाय बेखौ मोनगोन 1/2 बिनि उनाव बि सि बाय किउ आर खालामबाय बेखौ मोनगोन 1/2 बिनि उनाव आरो मोनसे दोङो ए बि बाय पि किउ खालामबा बेखौबो मोनगोन 1/2 नाय बिसोरनि गासैबो मोखांसे आखान्थिथाफोरनि रुजुथायफोरा मा 1/2 गासै मा जोंनिया समान स' बिनिखायनो गासैबो बर्ग दब्लायफोरानो जोंनिया मा लोगोफोर महरसे स' दा नेक्स्ट कुइसनखौ जोङो सावरायलायनोसै 3 नाम्बार स' 3 नाम्बारा बुक्सआव होनाय दोङो ने 3 नाम्बारा मा होनाय दोङो जे गासैबो देश आखान्थिफोरा महरसे दा गोरोबनि आखान्थिया महरसे जागोन ना गोरोब आखान्थिफोरा महरसे जागोन स' बेखौ जोङो दिन्थिनो होदों स' आं एसेनिखौ डिसकासन खालामलायनोसै गासैबो देश आखान्थिफोरा महरसे स' दा कन्डिसन होदों जे गोरोबनै आरो मोनसेया जोङो गोरोब आखान्थि मोनसेया जाबाय मा लोगोफोर मोनसेया जाबाय गोरोबनै आखान्थि आरो मोनसेया मा गोरोब आखान्थि स' दा जों बेखौ सावरायलायनोसै एसे नाय जों मिथिखागौ गोरोबनै आखान्थि माने मा बुजायो लोगोफोर गोरोबनै आखान्थि आं माबाना होनसै आखिना होनसै दा हमना ला नैबे गोरोबनै आखान्थि आंनि आखाइजों आखिदों लोगोफोर आङो दा नाय गोरोबनै आखान्थि माने मा लोगोफोर बेजों समान बा जायखिजाया आरोना बेजों नङा जायखिजाया मोननै आखान्थिफोरा मा जानांगोन गोरोबनै होनाय लोगो लोगो मोननै आखान्थिया मा जानांगोन समान जानांगोन स' आं बेजों लाबाय समान नैखौबो आं बेजों समान लाबाय दा नैबे ए बि सि नैबे पि किउ आर स' नाय बेवहाय जोंनिया
बेजों समान बेजों समान बेथ' क्लियार आरो जोंना गोरोबनाय आखान्थिया मा जायो मोननै आखान्थिया समान जानायनि लोगोसे मोननै खनाफोरा मा जायो बेनिया समान जायो आरोना स' बेबायदि नङा मोनथाम खनायाबो समान जानो हागोन जोंना स' नैजों बेजों बेखिना मा गासिबो हमना ला समान आरोना बा जोंना गोरोबनाय आखान्थिया मा जायो लोगोफोर गोरोबनाय आखान्थिया जिहेतु मोननैल' आखान्थिया जोंनिया मोननैल' आखान्थिया जिहेतु मिलायनाय स' बिदि जों ओरैबायदि लानो हायो आरोना जेनेबा नैबे 1 नैबे हमना ला नैबे 2 नैबे हमना ला नैबे 1 बा नैबे 1 जाबाय बेबायदि लाबाय आङो दा नाय नैबे 2 क्लियार जाबाय आरोना बाट नैबे मा जागोन हमना लानायखौ आं लाबाय 5 नाय बेवहाय मा कन्डिसन जागोन नाय बेबायदि जुदि लायोबा नैबे जुदि दा नैबेथ' जोंनिया मा आखान्थिथाम लोगोफोर गोरोबनाय आखान्थिथाम मानोना बेजों समान बेजों समान बेबो गोरोबनै स' दा क्लियार स' दा जों खनाफोरखौ समान लाखाबाय दे बेखौ जों नायफिनला गासैबो खनाफोरा समान हमना लाबाय जोङो बाट सेकेन्ड कन्डिसनाव मामोन जोंनिया AB बाय PQ दिहुनसै रुजुथायखौ दिहुनसै आरोना AB बाय PQ माबायाथ' समान जाखाया मा होनदों बियो मा होनदों महरसेसो होनदोंना सरि गोरोबनि खोथायानो माबा गोरोबलिनि खोथायानो बे बेवहाय AB बाय PQ AB नि माना 1 PQ आ 2 बिनि उनाव BC बाय QR BC आ 2 बाया बे 5 QR आ बिनि उनाव फैगोन AC बाय PR इक्वल टु 1/2 नाय 1/2 नैबे थिगानो जाबाय बिदि मिलायबाय बाट नैबे नाय जोंनिया नै मोनसेया मा जादिया जोंनिया मिलायदिया स' बिनिखाय मा जानो हाया जों लोगोफोर गोरोबनाय आखान्थिथामा महरसे जानो हाया बाट गोरोब आखान्थि माने मा गासैबो आखान्थिया समान स' बेबो समान बेबो समान माने दा जोंनिया गासैबो रुजुथायाबो समान जागोन आरो नोंथांमोना आखिना नाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन जे गोरोब आखान्थिया मानो महरसे जायो अब्ला नोंथांमोना आखिना नायबा मिथिगोन स' दा नैबेबो जोंनिया मा जागोन होनबा गोरोब आखान्थिया गासैबो गोरोब आखान्थिफोरा महरसे जागोन स' दा नेक्स्ट कुइसन एबार नायदो एखे अनजिमा आखान्थि थानाय मोननै आखान्थि बाङा महरसे जुदि बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जायो आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाय जायो बेखौथ' आं दानि बावैसो फार्स्टआव डायग्रामजों लोगोसे बुजायखानाय जादों स' मोनसे महरसे जानांगौबा बिसोरनि मोखांसे खनाफोरा मा जानांगोन समान जानांगोन आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा मा जानांगोन जोंनिया लोगोफोर स्रें रुजुथाव थानो नांगोन स' दा गोबाव खालामगासिनो 2 नाम्बारखौ स्टार्ट खालामदोंसै लोगोफोर स' एबार नेक्स्ट लोगोफोर 2 नाम्बारा जोंनिया मा दङ नाय गाहायाव गाहायनि जरा गुबुन बिदिन्थि हो स' दा नैफोरखौ माने महरसे सावगारिनि मोनसे बिदिन्थि होनो होदों महरसे नङैनि बिदिन्थि होनो होदों आरोना स' दा बेखौ जास्ट बिदिन्थि होनो होदों नोंथांमोनखौ जास्ट आखिना दिन्थिनो होदों आरोना स' दा नोंथांमोनखौ सिम्पोल आखिबानो जायो स' इमान हार्ड नङा बे जास्ट दानि जेरैबायदि आं बुजायदोंमोन कन्डिसनफोरा मा जानांगोन जोंनिया सेटिसफाइडल' जानांगोन आरोना महरसे जानायनि सेटिसफाइड जानांगोन आरो महरसे नङि जानांगोन आरोना महरसे सावगारि स' दा महरसे सावगारि होनबा नोंथांमोनखौ आं दानिनो माबायावनो बुजायखाना होदों जे जोंनिया मा फार्स्ट एग्जाम्पल लानानै बुजायखाना होदों नोंथांमोनखौ स' दा महरसे माने मोननै जायखिजाया आखिनो हागोन आरोना बर्गनिखौ हमना लाबा नैबे बर्ग लाबाय नैबे बर्ग जादिया आंनि लोगोफोर स' बर्गखौनो हमना लाबाय आरोना नैबे आङो बर्ग स्टाइल एसे जादिया जानायालाय बर्ग हमना लाबाय होमबाबो आयत बायदि जालांबाय नैबे बर्ग लोगोफोर हमना ला बर्ग माने मा जोंनिया गासैबो आखान्थिफोरा समान जायो आरो बेनि खनाफोरा बेसेबां डिग्री जायो गासैबो खनाया 90 डिग्री जायो सना नैबे मोनसे मा लोगोफोर महरसे सावगारिनि जोंनिया मा बिदिन्थि माने एग्जाम्पल दा नैबेथ' 90निखौ 1 होदो नैबे 2 स' बेबायदि जास्ट आखिना होदो होमबानो बेनो जोंनिया मा जाखो महरसे सावगारि जाबाय स' मानो होनबा बिनि गासैबो आखान्थिफोरा समान बिनियाबो समान आरो बिनि जुदि रुजुथायफोरखौ दिहुनोब्ला जोङो आखान्थिफोरनि जुदि रुजुथायफोरखौ दिहुनोब्ला जोङो फर एग्जाम्पल नैखौ ABCD निखौ PQRS बिनिथ' 1 नाम्बार कन्डिसन सेटिसफाइड जानांगौबा मा जोंनिया एंगल A इक्वल टु एंगल P एंगल D इक्वल टु एंगल S एंगल C इक्वल टु एंगल R नैजों एंगलजों नैखौथ' खनादो समान एंगल B इक्वल टु एंगल Q नैदों बेजों समान बेबायदि जाजोब्बाय आरोना एबार नेक्स्ट कन्डिसना मा जोंनिया AD बाय
PS इक्वल टू DC नि बेसि हा लोगोफोर DC बाय SR इक्वल टू BC बाय QR इक्वल टू AB बाय मा इबे PQ स बेबायदि जानांगोन ना स नोंथांमोना बेनि मानखौ दिहुनना नायबाबो नैनि मानखौ माने AD नि मानखौ फज' PS नि मानखौ फज' अब्लाबो नोंथांमोना मा मोनगोन गासैबो रुजुथायफोरखौ नोंथांमोना समान मोनगोन स दा बेबायदि समान जानायखाय दा नोंसोर मोननै सावगारिया जोंनो मा जाखो महरसे जाबाय स बेबायदिनो आरो मोनसे नोंथांमोना एग्जाम्पल लाबानो जाबाय स आं मोनसेल' एग्जाम्पल होनाय जाबाय स नेक्स्टनिखौबो आं मोनसेल' एग्जाम्पल होनोसै नोंथांमोना मोनसे नेक्स्टखौ मोनसे एग्जाम्पल लाबानो जाबाय आरोना एबार नेक्स्ट 2 नाम्बार बिनिनो 2 नाम्बार आरोना एबार महरसे नङि माने जानला मानला लाखिबानो जागोन आरोना नोंथांमोना जायखिजाया महरसे नङै सावगारि महरसे नङि माने मोजांसो जायखिजाया जों आखिनो हागोन दा महरसे नङि माने जोंनिया बेनि साइजआ आलदा आलदा शेपआ आलदा आलदाबो जानो हायो आरोना लोगोफोर जेनेबा महरसेनि माबाया नैबायदि आरोना जेनेबा दा नै नैखौ लाबाय आं दा नै मोनसे लाबाय बेनिफ्राय नैखौ मोनसे लाबाय नाय बिसोर मोननैया लोगोफोर जोंनिया महरसे नङा मानोना नैबे मा नैनिया बेंखन आरो जोंनियाथ' माबानियाथ' कन्डिसनाथ' सेटिसफाइड जानायनिथ' खोथायानो उननि बाथ्रा बाट नैनिया मा जों नुनायावनो माने मा मिथियो लोगोफोर साइजआनो आलदा माने शेपआनो आलदा बिनिया नैनिया दुलुर बिनिया मा ट्रायंगल माने आखान्थिथाम स बेनिखायनो बे मा नङा जोंनिया महरसे नङै सावगारि स महरसे आरो महरसेनि बेसिक आरोना महरसे माने जोंनिया माने बिनि जों जुदि महरसे आरो गोरोबलिनि मोनसे बेसिक डिफारेन्स हिसाबै जुदि बुंनो थाङोबा महरसे माने जोंनिया बिनि महर आरो साइज माबाया समान जायाबाबो जायो आरोना जेनेबा नैबे उन्दै हमना ला नैखौनो लाबाय नैया महरसे जानांगौबा दा नैबे साइजआ बिनिया उन्दै नैनिया गेदेर स बेबायदि जों साइजनि खोथा गैया बाट बिनिया माबा शेपआ साइजआ माबा जानांगोन बाट शेपआ आलदा आलदा जानो हायो आरोना जेनेबा नैनि शेपआ आलदा नैनि शेपआ आलदा बेबायदि बाट जोंनिया गोरोबलि माने जास्ट एकदम गोरोबना थाखानांगोन माने नैबायदिबा बेबायदिनो जानांगोन बेबायदिबा बेबायदिनो जानांगोन एकदम सेम आरोना A to Z सेम जानांगोन अब्लासो जों बेखौ मा होनगोन लोगोफोर गोरोबलि होननानै बुंनाय जागोन दा 2 नाम्बार 3 नाम्बारखौ जों नायलायनोसै एसे स 3 नाम्बारा गाहायाव होनाय आखान्थिफोरनि महरसे नंगौ नङा लिर स दा महरसे नंगौ नङा लिरनो होदों आरोना मोननै होदों आं डायग्रामखौ आखिना होनाय जाबाय नैयाव बेखौ होदों S P Q R S होदों आरो मोनसे होदों नैबे बर्ग होदो लोगोफोर नैबे बर्ग आंनि आयत बायदि जादों हा नैबे बर्गसो लोगोफोर 3 सेन्टिमिटार नैबे 3 सेन्टिमिटार नैबे 3 सेन्टिमिटार ओमफ्राय नैबे A B C D ओमफ्राय नैबे P Q R S नैबे 1.5 नैबे 1.5 नैबे 1.5 नैबे 1.5 दा बेखौ जोंनिया महरसे नंगौना नङा लोगोफोर नायग्रोमनो होदों स सल्युसन स हियार नाय बेवहाय नोंथांमोना जास्ट नुनो मोनबाय फार्स्ट कन्डिशन जोंनिया सेकेन्ड कन्डिशना सेटिसफाइड जागोन बेवहाय फार्स्ट कन्डिशन नाय हियार एस दों नै खनादों जोंनिया एकदम मिलाया जों नुनायावनो मिथिखायो लोगोफोर नैबे 90 बेथ' 90 जानो हाखाया स नैयाव मा दोङो एंगल एस जों डाज नट इक्वल टु मा एंगल डी ओमफ्राय एंगल पि जों डाज नट इक्वल टु एंगल ए ओमफ्राय मा आरो मोनसेया मा एंगल किउ जों डाज नट इक्वल टु एंगल बी आरो मोनसेया मा एंगल आर जों डाज नट इक्वल टु एंगल सी स बेबायदि जाबाय स बेबायदि जायोब्ला जोङो महरसे नंखाया फार्स्टनियानो जोंनिया सेटिसफाइड जादिया सेकेन्डखौ जों नायनो दरकारानो गैया अब्लाबो जुदि नायनो गोसोब्ला नायजागोन सेकेन्डआव जोंनिया मामोन लोगोफोर SP बाय DA SP बाय DA स नैबे 1.5 बाय 3 दा 1.5 बाय 3 1.5 जों 3 खौ रानबा जों मा मोनो 1/2 मोनो स बेखौ जों मिथिखागौ बिनि उनाव नेक्स्टआव नै दों बिदि दिहुनबायना बेजों लालायनोसै PQ बाय AB इक्वल टु PQ नि माना 1.5 ओमफ्राय AB नि माना 3 बेखौबो मोनबाय रानबा जों बेखौबो 1/2 मोनबाय बेबो समान मोनबाय क्लियार दा नैबे RQ नैजों आरो नैजों मोखांसे आखान्थिफोरखौ लालायनोसै रुजुथायफोरखौ RQ आरो CB नैबे 1.5 आरो नैबे 3 इक्वल टु मा मोनखो जोङो 1/2 थिग बिदिनो नै मोनसेखौ लालायनोसै SR बाय DC इक्वल टु 1.5 बाय 3 इक्वल टु 1/2 नाय बेवहाय जोङो बाट बेवहाय मा मोनखो रुजुथायफोरखौ मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथायफोरखौ मा मोनखो लोगोफोर जोङो समान मोनबाय नाथाय जोंनिया फार्स्ट मोनसेया मा जादिया लोगोफोर सेटिसफाइड जादिया स बेबायदि जुदि मोनसे जुदि कन्डिशना मोननैमोन ना लोगोफोर गोरोबलि आरो महरसेनि मोननैनिबो थाखाय मोननै कन्डिशन दङमोन स दा मोननै कन्डिशननि जुदि जायखिजाया मोनसे कन्डिशन सेटिसफाइड जाबा जोङो बेखौ
महरसे एबा गोरोबलि होनना बुंनो हानाय नङा लोगोफोर मोननै कन्डिशननि मोननैबो सेटिसफाइड जानांगोन माने मोननैबो जाफुंनांगोन जाफुंसार होना जानांगोन होमब्लासो जोङो बेखौ महरसे एबा महरसेनि थाखाय मोननै कन्डिशन होनायखौ जुदि सेटिसफाइड जाबा महरसे आरो गोरोबलिनि थाखाय दानि लिरना होबाय मोननै कन्डिशन बे मोननै कन्डिशनखौ सेटिसफाइड जाबा जोङो बेखौ गोरोबलि होनना बुंनाय जागोन स' बेनिखायनो बे मा जागोन दा लोगोफोर बे महरसे नङा होनना लास्टआव लिरना होबानो जाबाय स' देयारफर होनाय सावगारिया महरसे नङा स' लोगोफोर नै दा नोंथांमोना फार्स्ट पार्टखौ जों सोलोंबाय स' नेक्स्ट पार्टआव जोङो थार बुंथि 6.1 भेरि मस्ट इम्परटेन्ट नै चेप्टारनि थाखाय स' जों बेफोरखौबो जों नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो सावरायनो आखायाव लागोन स' बे भिडिअनि गेजेरजों जों बेखिनिखौनो सावरायना नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय